हेल' लोगोफोर जोंना न'आव मैखुन बानायदों लोगोफोर आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो आरोना मा होनो लोगोफोर बिदिबा आं भिडिअखौ देखायनोसै नायलांबाय थादो बेलाय लोगोफोर नै ओरै सेरनोसां गोजौआव माशरुम जि बुरजा बानायखाबाय नै जि बुरजा बानायखाबाय लोगोफोर फुरा खयथा मोनब्रै मोनब्रैबाबा बहुद दङथ'लै 8था 16था 8था 16था 32था है बिराद बुरजा दंलै एबा आराम नुयो आरोना लोगोफोर नै जेब्ला मैखुना बेरबावगोन देनां होमबा आं देखायनो सेस्था खालामबावगोन लोगोफोर दा फार्स्ट टाइम बानायहांदोंसो दिनै आलायबाय आरोना दहाय सानाव थफ्ला कि थफ्ला नुखाबायना लोगोफोर नै टर्च सेरना होबावबाय आं नै जि बुरजा बानायखादों आरोना लोगोफोर नायदो नै बिराद बुरजा बानायबाय आरो बानायबावगोन बानायबावनांगौ दंबावो नैबे बानायबावनांगौ नै लोगोफोर होमबालाय अलरेडि खावसे प्लास्टिकआव सोखाबायानो प्लास्टिकआव सोनानै दोनखाबाय आरोना खावसे थफ्ला खानांगौ बिसोरखौ नैबेलाय बे सिङाव दंबावो बेलाय प्लास्टिकआव सोनानै दोनजोबबाय बिसोरखौ बे सिङाव गासिबो दंजोबो आरोना नै बिसोरबादि खासिगोन बेखौबो गाबोन नङाबा समफोर उनावथ' साननै बा सानथाम जानो आरो नैबेलाय बेहायबो दंबावो नै जि खोबना दोनदों बावबो दंबावो माने बे न'आ कमप्लिट जाजोबगोन आरोना नैबे दान्दा गन खानायाव कमप्लिट जाजोबगोन ओमफ्राय गासिबो बे न' गंसे थिग जाजोबगोन जेब्ला मैखुना ओंखारगोन अब्ला बिराद बरिया नायनो समायना नुगोन आरोना लोगोफोर आं देखायफिनबावगोन जास्ट बे बानायहांनायसो स्टार्टिं बानायहांनाय जेब्ला मैखुना आराम बिबार बारनानै ओंखारगोन आरामनो अब्ला आं देखायबावगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आं लाना फैगोन नेक्स्ट माने बेथ' एसे गोबाव नांगौ माबा ओंखारनो थाखाय जेब्लानो मैखुना ओंखारगोन अब्लानो आं देखायगोन आरोना लोगोफोर भिडिअ बानायनानै आरो सोरबाफोर जायोबा अर्डार होनो हागोन उनफ्राव कमेन्टआव लिरना हरनानै अर्डार होनो हागोन कन्टेक्ट खालामनो हागोन आंजों बिदिबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय